Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। स' दिनैहाय पुर्निमा आरोना पुर्निमायाव आं दायो आब' पान्जाबनाव दंफैयो नालाय ओमफ्राय बिसिनि मन्दिरावहाय थांनानै जैग' हैनो नागिरदों आरो आङो हैफानोसै जैग'खौ हैया बिराद गोबाव जाबाय बिनिखायनो थांनानै हैफानोसै सानबाय आरो आङो थुदा आंजों लोगोसे बिसिना थादे संबाय थादे थांसै मना लाबाय आंनि जैग' होनो थांसै नैबेयाव हाबानि डेक'रेट सोलिगासिनो स्क्रिन खोंबानो जाबाय आरोना ओमफ्राय दायो खुन्थियाफोरखौ गायजोब्बाय गायना दोनखाजोब्बाय दायो थांनोसै एसे बन लानानै थाबायगासिनो मोनफैबाय मन्दिरा दे मोसादो दे आइसा बा बिराद मोजां मोसानो रोंथारो माथो आइसाया दे मोसादो दे मोसादो रानियाबो मोसादो दे नोंबो मोसादो होमबासो रोंगोन दा बेबो नायनानै दायो मन्दिरखौ साफा खालामसै आरोना लोगोफोर मन्दिरखौ साफा खालामखांनानै ओमफ्राय नैबेयाव प्रसाद दङ बेखौ हानोसै आङो प्रसाद हानायखौ दा देखायथ'नो हानाय नंला आरो दाहाय देखायसै दायो प्रसादखौ सुना लाबोसिगोन आरोना बिमाया जोंना आङो नै हानो थाखाय रेडि नायदो नोंथांमोना दायो आं नै प्रसादखौ हाखांबाय आरोना हाखांनानै लगायगासिनो केमेरा हमना होग्रा रावबो गैया बिनि थाखाय बिराद खस्थ' हारसिंनो हमनानै लगायगासिनो आरो आङो नायलांबाय थादो दानियाव होआ खामानि गैलालै सिगांनासो मोजांमोन गरसे गोमोरबाय थानो हायो दा होबासो माबानांगौ दा नै दायो गासिबो रेडि जाजोब्बाय जिरायजोब्बाय ओमफ्राय सानैसो मानसि दंबावो आरोना ओमफ्राय बिसोरखौ नेगासिनो जों बयबो नै जिरायना दंखाजोबखायो बिदिनो आब'नि मुङाव होगोन आरोना जैग'खौहाय नै दायो सफैजोब्बाय ओमफ्राय एसे बुजायनो नागिरदों आरोना एसेबाबोथ' बुजायना खानांगोन होनदों नै बिसिनि माने मन्दिराव बिदि जैग' होनायाव आं बिराद मोजां मोन्दों मानो होनोबा बिसिना नैबे बिदि साफा गसंनानै लेखाखौ फरायहोयो आरोना बिराद मोजां मोन्दों आं बिदिनो फरायहोनांगौ मोजाङानो आं बिदिखौ बिराद मोजां मोनो आरो माने साहसबो बारायो नालाय गायसनदोंमोन नाथाय दा स्कुलखौ गामिनि गेजेराव लांनानै काजलगाव एम इ स्कुल मुं दोनबाय औवा मुलुगखौ लानानै सासेयानो जोंनाय महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ आइ आफा जैग' होखांबाय जों नै दायो फोथा लाबाय फोथा लाखांनानै गासिबो खुलुमजोब्बाय दे नायदो जोंहा जैग' होखांबाय
ओइ दासो फुदुंदों साहाखौ नामा ए साहा लोंसै ओमफ्राय दसे उनाव लोगो मोनसिगोन गोसो नाजादों जयग' होखांबाय गाइस दायो आङो न'आव थांगोरसै इसोर आब'मोनहा एसे दङ आरो जिरायनानै आं न'आव थांगोरसै खामानि मावनांगौ नालाय माखौ लानानै फैबाय दसे खामानि मावहैसै ओमफ्राय ओंखामबो उखैबाय फुङाव जेबो जायाखैमोन नालाय बेवहाय साहा लोंबाय मेथाइ जाबाय ओमफ्राय लानो हायासै आङो भिडिअखौहाय मोजाङै बेस्थ'मोन नालाय एसे जानाय लोंनायाव देखायनो हायासै आरो दायो आं न'आव थांगासिनो दोनथ'नोसै राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं न' मोनफैबाय गाइस दायो आङो दसे रेस्ट लानानै खामानि मावनो थांसै खामानि मावसै दसे ओंखाम जानानै ओंखाम जाखांबाय रायज्लायदों नै मालाय बेस्थ'थार बिस्कुट जाबाय थादों ओमफ्राय आंखौ एफा असाइस भिडिअ हगारसिगोन आरो बियो माथो जाखो मानो असाइस जानांगौ मानसियालाय बुस्थु दाना नैबेखौसो बानायनो रोंबा बानायनानै जासिगौमोन आङो आं जानो लुगैथारदोंमोन बेखौ गुलाब जामुन इसोर आब' फैखाबाय बानायनो होमबा जानोसै दिनैनि पुर्निमानि जयग' होनाया एसेनोसै बेयावनो दोनथ'बाय आं बाय बाय जोबथ'बाय गाइस हाय गाइस जोबथ'बाय दिनै दे होनहर दे होन बाय बाय